Suaminya mulai kailai, guys lagi buat suaminya mulai kail wah, tahu kulai baik, oh, berat murya, oh, wah, lagau, berat lagau, nih biar untuk kemalai, ay kali kau bawa tuh nih biba, lagau happy Diwali, wah, oi Guiram, bye bye, tata, I love you Guiram. Wah, nufra saja na ayah, munbawakai mati dabu, sudah cili guna, anglai sandeng mah munbai. Wah, lain kurang naik deh, wah, ada basi kami berau dena saja kadang Hindu. Gari hamil akai, no entry. Hangasnya ura, surki, gakegan. Bukti bozam ro ya, tat. Hello everyone, नोंथांमोनखौ मिस्टार बड' डिभिसनाव बयखौबो बरायहरबाय नै जों दा नै बागानाव फैदों आरो कालि फुजायाव ओमफ्राय आरो मेलाबो लाबोदों आरो कालि फुजाजों लोगोसे नै नाहरदों नै सार्केसफोरखौ नै सोरखिफोरखौ नाहरदों दा जों हाबहैनोसै र' गेट मोनथ'वाखैनो गाइस लोगोफोर ओमफ्राय बे एरियाया माबा मनमहनि होनोमोन गाइस लोगोफोर मनमहनि बागान गेजेराव आरो न' बारि गोजा साफात फेक्टरिबो दङ आरो गाइस लोगोफोर बियो माने जोंनि दिखियाजुलि एरियानि सिङाव थानाय बे साफात बागान लामा मोना जाबाय नै र' थांगासिनो र' सोरखि गाखोगोन उथिबो जाम र' याद थात गाइस लोगोफोर गेट मोनबाय नै दा नै गेटखौ बा जा मोजां साजायखादों नै बिराद मोजां साजायखादों नै हाबफैबाय दै सिङाव गाइस लोगोफोर नै ओरैजा पर्दा देखायगासिनो दं जा गिदिरनो नै बा पर्दाया ओरै हाबलांसै मानसि जासाबदों आरो फैगासिनो दं टाइम जाबावाखैसो जेबो बारा टाइम जाबावाखैसो दा डेन्जार मानसि फैगासिनो दं दा नै बिराद मानसिखा नै दाबो माने बारा एसेबां हेभि मानसि जाबावाखै दा जाबावगोनसो आरो ना गाइस लोगोफोर बा आदिबासि सिख्लाफोरखौ नायदो गुइरामफोरखौ नायदो नोंथांमोना बर' सिख्लाफोरबो बिराद फैयो आरो बर' मानसिफोरबो जायगानि जोंनि बाटासि एरियानि आं बुंनायखौ खोनागोना गाइस लोगोफोर मात्र 20 টাকা লটারি 3টা 50 টাকা लागाव गाइस लोगोफोर सोरखि गाखोनोसै बेखौ गाखोनोसै टिकेट दानबायनो 50 टाका आरो मात्र 50 टाकाल' गाइस लोगोफोर गाखोनोसै बा गुइरामिला गुदि जा जल्दि बारा मानसिफोर गैयावनो गाखोनोसैलै नङाबा दा गाखोनो मोननाय नङा गाइस लोगोफोर जों गाखोनो मोनासै नै फिदिंगोरबाय गाइस लोगोफोर नै फिदिंगोरबाय एबार जों गाखोनो मोनसैलाय गाइस लोगोफोर नै जों गाखोनोसैलाय नै टु सेम माथो हैलां फैलांथारब्रा बानायसै मोजां मोनाखै भिडिअ खालाम भिडिअ गाइस लोगोफोर गोजौआव दावखोबाय एबार बा मोजां मोनदोंना बानायसो मोजां गोजौआव दावखोबाय लागाव गिदिंखाबाय नामा गिदिंखाबायथ' आरो गाइस लोगोफोर गिदिंखाबाय बारे बा बिराद बरिया गाखोनो बिराद बरिया खिथुमियाव mulai kayo दा खिथुमियाव mulai kayoलै गाइस लोगोफोर खिथुआ मेव mulai kayo बा दावखोलायबाय बिराद बरिया बा लागाव बिराद बरियालै खिन्थु बिराद बरिया गाइस लोगोफोर खिन्थु खिथुआ मेव मोनलायलायो दा Salud, Rena, salud. Motoran itu saya na?
मालाय गाइस लोगोफोर गाखोखांबाय नै ओंखारबाय आरो दा नै आउट एबार आउट जाबाय गाइस लोगोफोर हा बिराद बरिया गाखोनो थ' बेरायनोसै दाना बेरायनोसैलाय दाना बिराद बरिया मोनदों ओइ गाइस लोगोफोर दाउदै खेलबो दं नै कालि फुजायाव फिदिंलायनाय र' गेले बेसेबां बेसेबां नाम्बाराव एकदम थरबालाय मोनब्रै मोनथाम ओइ मा फैसा जोंनाव आगर दागरलै मोनथाम दे एकजों थिनजों एक थिनाव हर नोङो एक हिमन्त बिश्वर एक सारि दैब्रै दैबा मोनदाबा दैबा दैब्रै जाबाय दैबा दैब्रै खालि जों दैब्रै लाखायो दै होबाय कापा दैब्रै सारथा दैब्रैल'सो जाबाय दे जाबाय दैब्रै जाबाय बायनायखौ लागोन नामा जों फैसा सिलागाखैना जोङो मास्टार दैब्रैलाय दैब्रैल'खा बे फैसा सिलागानो दाउदै बायनायखौ लागोन नामा जोङो जासाबबाय माथो दाउदैया दे आं जायखिया एक नाम्बार होबाय आयो आं एगाव होदोंमोन एक बारदोब्रा लागा सारियावसो थ' दा फैफिनगोन दै दा फैफिनगोन दौना फैनि र' एसे गाइस लोगोफोरजों दा नै थांसिगोन आरो ना दा फट' साफायलांसै बरियानो नैबे गेटआव साफायनोसै मोजां साफायगोन गाइस लोगोफोरजों दा नैबे कालि फुजा मेला बाजारनिफ्राय थांसै जोङो बे भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबसै आरो ना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक होदो कमेन्ट खालामदो आरो जिखुनु जाया भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलै आरो बाय बाय माने बुंनाया फुथिलांलालै एसे गोजांनायजों गारमाफोराबो थरायला जोब्बाय बाय बाय दै नै मेला बाजारफ्रा नै बाबारे